नंगौ आं एसे टेनसनाव दंलै भाइफोर दा दसे उनाव खबर हरगोन आङो है बेरे फुंजानि मिसा-मिसि मानसिया मा टेनसन जादों सानफ्रामबो सेलाय बेलाय टिका फिसाखौनो दाबो ओंखारबावाखै डाक्टारनाव थुनदों मा खोमालाय आफालाय खालि डाक्टार बेरे फुंजानि खालि डाक्टार मानो नांगौ डाक्टारखौलाय ना डाक्टारखौ गोसोथोबाय खरस गैयिनि खरस बाजे है लोमजाबाल' डाक्टारनाव थाङो नामा मैया आइया मा बुंलाङामोन माबार ओंखारथु है बेखौनो आंखौ नांलायगौ नामा हारसिं थांनो हाया मानसिफ्रा मा साननांगौ आंखौलाय मा साननो सोर मा साननो फिसाया बिजिखौ डाक्टारनाव दोनलांदों सोर मा बुंनांगौ दाय सिरिथा होनदों सिरिथा मा सिरि थानो आं मानो सिरि थानो माबार ओंखारबा ओंखार आं लाजियो होनदोंलै लाजियो मा बुजिया नोंलाय उइफास गैयानो आंहा बेबायदि गोदोबा देगा देखायलायनानै खावनानै लाबोनो लाजियाखिसै दाना हिनजावखौ डाक्टारनाव लांनो लाजिदों आं मोनथिया बिफा जानो गोसो दंबा माबार ओंखार डाक्टारनाव थु माबार थांखांनाय बाथ्राफोरखौ रायखांबावो लासिंसिंनो सेंग्रा सिख्लायावलाय माहा देगार सिलाय देखायनानैबाबो लायगोन आरो बोरो लंपेन्ट गस्लाफ्रालाय माथो गांसेबो सुनायानो गैया माखौ गाननांगौ आंलाय नों मैया गान्दु लानायालाय बावसिया माथो ओंखार बोथ्राब्रा फाग्लियालाय है मालाय मालाब्रा दै गांदोंबा दैखराव लोंहैनो नायफिनजा नों बायदि फान्थाव बोराखौलाय सोर नायसनलै नोंलाय मा मिथिमब्रा फाग्ला बालामदायालाय हाजाराव सेंग्रा बैसो खेबसे रायलाय मोनबा देहायाव बोलो फैयो मा मोनथिया नोंलाय मैया दाख्लैसो थाफैनाय आं गोबावसै थानाया बिसिनाव देनजारसो बियो मा मोनदों हा हेल' सोरमोन ए आदा सिमांसो हनलाय फैगौ फाग्लाफोर